आंनि अनजालि बिखुनजो सना, नों जाबाय राजखुंग्रि स्नो वाइट आरो आं जाबाय राजखुंगुर फ्लरेन। बुहुमाव जों सानैनि सोमोन्दोखौ लानानै जेसेबां दावराव दावसि जाया जाबाय थाथों। साना उल्था ओंखारथों, साना उल्था हाबथों, दैया उल्था बोहैथों, थेवबो जों सानैनि मोजां मोनलायनायखौ आं जाफुंथार होगोन। आं गियोहाय जावैसो। जेराव गिनाय थायो बेवहायनो देरहानाय थायो बिखुनजो सना। नों गिबाबो आं गिया दे। जों सानैनि मोजां मोनलायनायाव जेसेबांखि बारहुंखा सार अन्थाइ सुथुर फैया मानो जों सानैजों सौसिलांगोन दे बिखुनजो सना, सौसिलांगोन। दा जोङो गोसो थोलायनायनि आरो मोजां मोनलायनायनि मेथाइ रोजाबनोसै। माला एसेबां मोजां सिमां नुफुनायाव मानि डिस्टार्ब? आयो फुंनि 9ता जालायबाय, एसेबां गोबाव उन्दुयो आरो। दे सिखारदो। मोखाङा सुदो माबार, आं साहा जगार खालामखाबाय। ओइ साला डिस्टार्ब, सान्थि गैया जेरैबो। दाय मोगथाङावबो डिस्टार्ब, सिमाङावबो डिस्टार्ब। आयो मा जाबावनांगौ दे, माथो आंखौ बांसिनसो सैया जासिनबाय बेलाय। आरो सिमांखौबो आइखौ लानानैसो नुबावदों। सिमाङावबो आइनि थाखायनो गोब्रामबाय थालायथारदों। माबार अजानाव थांनो खोन्थाहरनोसै आं आइखौ। हेलौ फामे, दे आइखौ अजानाव थाबनो खोन्थाहरफिनलाय। आंबो दसे थानानै थांगासिनो दङ। दे, बेनिखायनो मुलिखौनो होनो गिथारदोंमोन आं। बांसिनसो आंखौ सैया खालामबा मा जानांगौ जाखो? आच्छा बारु थाइबानि लारु, फिसाफोरा सिखारजोब्बायना? मावा बे सिखारथ'वाखै। राजखुंगुर नालाय बहाथो उथिनो बेलाय, नङा होमबा? र' फोजाहैनो आं। मावाबाखौबा मानो नांगौ जालायखो बेनोबा? राजखुंगुरनि जै जाथों। एमाव राजा राजखुंगुरा जेब्लाबो थांनानै थाथों। सिखारबाय राजखुंगुर एमाव राजा। नोंथाङा हराव उन्दुनायाव माबाफोर खस्थ' मोनदों नामा? मा जालायखोलै आफा? लय, आंलाय मालानिफ्राय लय जाखो? नों जाबाय आंनि राजखुंगुर आरो आं नोंनि जाबाय बान्दा अमा राजा। राजकुमार एमाव राजा, सिखारदो दे। नोंनि थाखाय बान्दा बान्दिफोरा साहा फुदुंनानै दोनखाबाय, फिथाबो सावनानै दोनखाबाय। नों दा खिदोल', हासुदोल', मोखां सुदोल' बास। जुदि खिनायावबो उसुबिदा मोनदोंबा होमबा खिनायावबो हेफाजाब होफागोन नोंनो। इदि नङा। खोनासं राजखुंगुर, आं नोंनि बिफा नङा, नोंनि बान्दासो। दिनै जेबो गैया, जोंना कलेजबो गैया, माबो गैया। आच्छा, कलेज गैयाबानो इसेबां गोबाव उन्दुनानै थाबाय थागोन नों? माबालै आफा, उन्दुनाय कम्पिटिसनबो जाबाय दाना। जायनो बेसे गोबाव उन्दुनो हायो बेनो फैसा मोनो, बिराद बुरजा लाख। दाखालि बावैसो सासे सिख्लाया फैसा मोनलायबाय उन्दुनाय बादायनायाव। आच्छा, उन्दुनाय बादायनायावबो फैसा मोनलायो होमबा दाना? औ आफा, उन्दुनाय बादायनायावबो फैसा मोनो दाना। नों जेसेबां गोबाव उन्दुनो हागोन होमबानो नोङो उइनार जागोन। माले मावबाय था, आंखौ जाम्बा खालामदों नामा? नङा आफा, आं जाम्बा खालामाखै। नों आंखौ फोथायाबा गुगोल खालामनानै नायबानो जाबाय। आच्छा दे, बिदिबालाय मानिबाय आं। उन्दुनाय बादायनायाव देरहासार जानो थाखायनो उन्दुनाय प्रेक्टिस खालामगासिनो दं आं आफा। मा प्रेक्टिस खालामलायनांगौ? नोंसोरलाय माथो सेवासेयाव उन्दुबाय थाखायो। दाथ' नों उन्दुनो बादायनो थाङोबा नों उन्दुआलासिनोसो थाबावनांगौ। डाइरेक्ट बै जायगायाव उन्दुनानै थाहैखा, नों मिथिबाय? जागोन दे आफा। आच्छा दे, नों बैखौ नायहैनि आं। ओमफ्राय दिनै सिमांखौ मोजां नुजोबैनि थाखाय एसे रागा जोंदों आं। बे रागाखौ नोंनावनो फोजोंफैनाय जाबाय। मानो होनब्ला नों गोदो सिमां नुनानै उन्दुगासिनो दंना, आरो आंना सिमाङा आसखान्दा जाबाय। बेनिखायनो एसे दुखु मोनदों आं। दा नों बैखौ नायहैनोसै आं। आच्छा दे, बुजिबाय। ओमफ्राय जोंनो गस्ला होगोन होननाया दुर्गा फुजानि मा जाखो? जागोन, फारि गासिबो जागोन। साला बिफाया बिबैखौ गोसोथोमारबायलै। मा जाबावनांगौ जाखोब्रा? आंबो आफाजों थांफागोनलै दिनै। बे दुस्त मानसिजों मा खालामगोन मा थागोन जेबो भरसा गैया। बेनिखायनो आफाजों बडिगार्ड जानानै थाफाबाय थागोन आं दिनै। आसान्दि आफानि खिथुखौनो गारां। नुबाय, बेसेबां बुरजा पार्सेल फैदों बेना। सानफ्रामबो अनलाइन अर्डार खालामबाय थायो बियो। गस्ला देलायग्रा बिबाय थायो। हांगारि, मानो सानफ्रामबो बुस्थु बिहरबाय थायो नोंलाय? नांनायनि नाङिनि मानो बुस्थु बिहरबाय थानांगौ जाखो? आं सिगाङावनो बिदोंमोन आयै, ओमफ्राय दासो जमा फैदों। थगायदों आयै, बे सानफ्रामबो पार्सेल बिहरबाय थायो। नोंनि मबाइलखौ लानानै बिदिसो खालामखुमाबाय थायो बियो आयै। दाखालि देवबारावबो पार्सेल मोनसे बिहरदों, मैयाबो, दाखालिबो। फैसाखौ ओरैनो फैनाय बायदि मोनथारदों नामा? दानिफ्रायनो इसेबां मा नांगौ जासोदों नोंनोलाय? मा जालायखो खावालिफोर? आफा, हांगारिया गस्ला बिहरबाय थायो अनलाइननिफ्राय। दिनैबो बेसेबांबा बुरजा गस्ला फैदों बेना। आच्छा हांगारि बेथि, मानि इसेबां खुसि जासोनानै गस्ला बिहरगासिनो दं नोंहा? आंनि सिबिनां आइ आरो आफा, नोंथांमोना आंखौ रागा जोंगोन होननानै आंबो मिथियो। नाथाय आं मा खालामनो, आं गस्ला मोजां नुनानै बिहरफ्लांबाय। आयै, आं बेखौबो मिथिगौ। फैसाया दंफाङाव नांनानै थाया होननानै आंबो मिथिगौ। दंफांनि बिलाइ बायदि सिरिया होननानै आंबो मिथिगौ। अब्लाबो बे लास्ट खेबसेखौ आंखौ निमाहा होदो। आंनि पार्सेलनि थाखाय आंनो फैसा हरदो। आच्छा, फैसा नांबावगौसो नोंनो? औ आफा, आरोबाव मोनसे पार्सेल फैबावनांगौ दं। अन्नानै गावनि नायल' जायल' सासेल' फिसाजो होननानै आंखौ अनदो। बे बारनिफ्राय आं मालाबाबो पार्सेल बिहरला। मानो होननानै
सिथाबनानै थाया बेखौ आं बुजियो ओरैनोसो नाबायो थगायदों गाबोननो बिनि पार्सेल मोनसे फैबावगोन प्लिज आफा आंनि अनसुला अनसुलि आइ आरो आफा आंनो जोबथा खेबसेनि थाखाय फैसा होबावदो बे खेबनिफ्राय आं मालाबाबो अनलाइननिफ्राय गस्ला गस्लि बिहरला जाबाय दे जाबाय माबार दुगैनानै ओंखाम जानानै स्कुलाव थांफैदो सानैबो जागोन दे आयै गोजोन्थों आच्छा दाउखा बेथा नोंनोबो गस्ला नांगौ होमबा माथो नोंहा जानो मोनबानो जाबाय लोंनो मोनबानो जाबायनो जागोन दे हांगारि बेटिया नोंनि एसे उन्दैना बिनानाव साननानै जेबो साननांला दे दाउखा बेटाया थिगानो जोंना बांद्राय बिलु बिला गैया बे एमाव राजा आरो हांगारि बेटि बिराद डेन्जारलै बिसोर सानैया आच्छा बार थाइबानि लारो आं बिकुन्जोनाव थांनि मानो आइ बिकुन्जोखौल' गोसोखांबाय थादों नोंलाय दुर्गा फुजानि मुङाव आंनोबो दख'ना नांगौना बेखौ एसेबो थाल लाया नामा नोंलाय नोंबो गोरलैफोर बायदि बिबा माब्रै जानांगौ जाखो हांग्रिमोनदे फिसाफोरनो होनायानो फिसाफोरनो मोननायानो जों मोननाय बेनिखायनो बिलु बिला खालामनांला आं बिकुन्जोनाव थांनि आइया न'आव गैयानो मायाव थांदों बेलाय गामि फारसे ओंखारलांदों होननानै बुंदों फामियाबो मिन्थियानो बहा थांदों जागोन दे होमबाबो एसे खबर लायनि न'आव थांनानैनो आफा आंबो आबैमोनाव नोंजों थांफागोन आफा मानि थाखाय आबैमोनाव मोनसे बुस्थु गारबोफ्लांदोंलै आं बेखौ लायनो मा बुस्थु दा मोनबाथाय खोन्थागोन दे आं नोंनो मोजां बुस्थुसो आफा नों टेनसन लानाङा आच्छा बार थाइबानि लारो आयै आं आफाजों दिनै थाफाबाय थागोन दे थाफाबाय था बांद्राय फाल्तु खालामनो होनाङा दे आं थानो नों टेनसन लानाङाब्रा दिनै आं आंनि फिसाला बायदि बेखौ ताल लाबाय थागोन आं दे जागोन आंबो गथ'फोरखौ स्कुलाव हगार हरखांनायनि उनाव आइखौ थाबैनो लोगो हमहैनानै जाखौ लोगो हमहैनानै मोजाङै सोंहैनांसिगोन मा खालामबा मोजां जायो नङाबा बदनाम जाथारगोन हेलौ नार्जिबुदां नों दिनै फ्रि दङ नामाब्रा आं नोंजों एसे पार्सनेल खोथा सावरायलायगौमोन बिदि एरलु एरला नङाब्रा आंनि खोथासो आंनि दे दा बेलासियाव लोगो हमगोन दे आच्छा बार थाइबानि लारु आफा फंसे खोथा सोंनि आं नोंनाव दे सों आफा नों बहाबाफोर खामानि मावनो थाङोब्ला बहाबाफोर गोजानाव थाङोबा जोंखौ गोसोखांगोन ना थाङालै स्पेसियेलि जोंखौ अफ्रिरानि दाउखा राजाखौ मानो गोसोखाङा जानोब्रा नोंसोर आंनि सम्पदखौ मालाबा बावनो हायो नामा ओमफ्राय आइखौ बेखौबो गोसोखाङो नाथाय नोंसोरखौ बांसिन गोसोखाङो होमबा आइनो दुर्गा फुजानि मा होगोन मा होबावनांगौ जाखो नोम्बैनोसो होनांगौ नोम्बैनो नों आबैखौ इसिबां मोजां मोनथारग्रा जाबाय होमबा आफा माथो नोंसा नोम्बै बायदि बे बुहुमाव रावबो गैया नोंसा नोम्बै इज बेस्ट आच्छा बार थाइबानि लारु बुजिबाय गुड मर्निं गुड मर्निं आच्छा ददेरे थर मायाबा थांफ्लांबाय सरि गोरोन्थियावनो मिस्टेक जाफ्लांबाय थायो बादालि आंनि जिउनि अनजालि नै आं नोंनि थाखाय साहा लानानै फैबाय बे साहाखौ लोंदो देहाफोरखौ बिराद मोजां मोनगोन आच्छा ओमफ्राय नों दुगैबायना नों खालि दुगैनायखौलाय मानो सोंबाय थायो जों फुङावनो दुगैनांगौ मानो होनोब्ला जों जेब्ला हराव उन्दुयो जों सिमां नुयोना जोंनि आत्माया माने जोंनि जिउमाया बहा बेरायहैयो बबेबा गोथैसालियाव बबेबा हाग्राबारियाव जेब्ला सोरांसि जायो जोंनि जिउमाया जोंनि देहायाव हाबफैफिनो अब्ला जोंनि देहाखौ जोङो गोथार खालामफिननो थाखाय जों फुङावनो दुगैनांगौ सानफ्रामबो फुङाव दुगैयो बिनिखायनो आं नोंखौबो फुङाव दुगैनो थिनो दुगैखांबाय आच्छा हराव हारसिं उन्दुनो गियाखैना नों मानो गिलाबायनांगौ जाखो गोदोनिफ्रायनो हारसिं उन्दुखायो आंहा जागोन साननैसो हारसिं उन्दुथ' ओइ थफिराम नों आंनो बेफोरबायदि साहा लाबोनानै दा होफैदो नङाबा मानसिफ्रा बुंगोन हिनजावनि सिङाव थायो होननानै जाय बेफोरबायदि होनो ना बिसोर महा मूर्ख गोजासो मिथिबाय बिसोरखौ बिमा माहारिया जोनोम होआखै बिसोरखौ हिजराफोरासो जोनोम होदो बिनिखायनो बिसोरो बेफोरबायदि बुङो हिनजावखौ अननाया हिनजावखौ खामानि मावहोआलासिनो दोननाया हिनजावनि सिङाव थानाय जायाब्रा जेरै मानसिफ्रा न'खरनि उन्दै गथ'फोरखौ गावनि फिसाफोरखौ अनो खामानि मावहोआ उन्दै समाव थिग बिदिनो गावनि हिनजावखौबो अननानै खामानि मावहोयैयावलाय माथो थांखो बियो हिनजावनि सिङाव थानाय जायाना बहा मूर्खफोरनिसो डायलग मिथिबाय सोरबाफोर आंखौ होनोबा खुगायावनो जोदलाखागोन आं जाबाय दे होमबालाय आं साहाखौ बिसिनायाव दोनलांसै नोङो हारसिं लोंबानो जाबाय दे जागोन दे होमबालाय आं हाफांखौ एसे खबर लाहरनि नोंनि पासपर्टआ जाबायना जायाखै सोंहरनि आं जागोन दे मा खालामदों आयै इन्स्टाग्राम नायदों मा जाखो मैया हराव सोरजोंबा रायलायदोंना रायलायाखै नों आंखौलाय मानो इसिबां रायलायजानो लुगैदों नोंलाय बेनिबो कारन दङ आरो जाम्बि बिखुनजो आंखौ नंनायनि नङिनि रायबाय थायोना बेनिखायनो नोंखौ आङो बेलेग हौवाजों गोसो थोलायनानै खारजानो लुगैबाय आं माखौथो मिनिनो ओंखारलायखो मानो आंनि उनाव गसंनानै थाबाय थाखो ओंखाम ओंख्रि संनांगौआ ओंखाम ओंख्रि मोनखाजोब्बाय जानोल' नांसिगौ नोंनो साहा फुदुंना होबावनि आङो नों आंनि साहा फुदुंनायखौ गुसु मोनोबालाय आं गुदुं खालामफिनना होफिनसै नङाबा मोजां फुदुंना होफिननोसै दे आं दे मोजां फुदुंना लाना फैबानो जाबाय आं एसे खामानि दङ अफिसनि बेखौ मावनि इसिबां अफिसनि खामानि मावबाय थानाङा नोङो नै सोरनिबा मेसेज फैदों नोंनाव
मैया हराव रायलायदोंमोन आं बिजों बेसेबां आग बारायखो रायलायनाया लोगो हमनो होनदों नामा नोंखौ मानोलाय लोगो हमलाबायनांगौ जाखो जेबो नङा दे आयै नों नारजि बुदांखौ जुदि लाजिदोंबा आं नारजि बुदांखौ बुजायगोन ना बयनोबो जिउआव लाइफ पार्टनार नांगौ होननानै आं नारजि बुदांनो खोन्थागोन ना नैबे हाफां थानायावलाय माखौ सानदों नोंलाय आं नोंनि ओरैनो बिहामजो जायाखैथ' बिहामजो जानायनि नोंनिबो खामानि फैनांगोन ना बेनिखायनो आं नोंनो दिनै नोंनि पार्सनेल खामानियाव हेफाजाब होगोन जाय हौवाखौ मोजां नुदों बिजों मेसेज रायलायनानै लोगो हमहैबानो जाबाय मा जाजा फोरोंबाय थायो नोंलाय आंखौलाय जेबो नङाहाय आयै लोगोरि सासे नागिरना लानायाव बेसेबांबा गोबावनिफ्रायनो सिंगोल थाबोबाय थाबायना आयै बेनिखायनो दा नोङो मिंगोल जादो सोरखौबा लोगो हमैनो गोसो जादोंबा लोगो हमैखादोसो नै बे सासेया लोगो हमनो होनबाय थादों माथोबाव दिनै नों लोगो हमैथां बोरैबाबो नोंखौ जोबोद समायना नुखाथारदों दिनै आरो नों आंनिख्रुइबो समायनासिन मानसिफोरा आंखौ बुङो आरोना नोंनि बिखुनजोआ जोबोद साइसथार होननानै आं सिगां समाव मेगन सायोमोन आरोना दा मेगन साला आङो मानो होनोब्ला आं नोंखौ बिखुनजोल' सानाना बिमा बायदि सानो बेनिखायनो आं मेगन साला बिमाखौनो मालायजों रायलायनो खोन्थायो बे आंनि आइयाबो गोबाव समनिफ्राय सिंगोल जानानै दङमोनब्लाना आङो आइखौबो लोगोरि नागिरनो खोन्थागौमोन आं बेनिखायनो नोंखौबो लोगोरि नागिरना लानो खोन्थादों आं आयै आंखौ गोरोन्थि बुजिनाङा आरोना मानो होनोब्ला बे गोरोन्थि बुजिनायनि खोथायानो नङा बयनोबो लाइफ पार्टनार नांगौ ना दंफां लाइफांफोराबो जरा थायो दाउ दाउसाफोराबो मोसौ जुनारफोराबो जरा थायो नोंथ' मानसिसो बाव आयै नोंथ' समायना बिखुनजोसो बाव नोंनि थाखाय दाबो बिराद मोजां हौवा मोनगोन आयै नों टेनसनखौनो लानाङा दा नोंनो जाय मेसेज हरगासिनो दङ ना बे मानसिखौनो लोगो हमैदो नों मोजांबा मोजांसै मोजां नङाबा बादहो मेल्ला अपसन दं जाबाय दे ओंखामा खुरनानै लाबोदो आं ओंखाम जानानै ओंखारलांनोसै डेटिंआव ना बारा गोबाव खालामजाबाय थायाहाय आयै मोजां मानसिफोरखौ थाब लोगो हमैनांगौ नायनोसै मा जायो दे र' आं ओंखाम खुरना लाना फैनि आं बेवहाय ओंखाम जाया दे आंनि रुमावनो लानानै फै लेपटपखौबो लानानै फैफा नुबाय दा आखाइ खंगि बिखुनजोआ गावनि लेपटपखौबो लानानै थांनो हायासै ओंखामखौबो गावनि रुमावसो खुरनानै लांना हैनांगौ दे बेनिखायनोथ' सोरबा हौवाजों गोसो थोलायनानै हाबा जाहैजानो लुगैथारबाय आं जियानो जादोला आं बिखुनजोखौ रागा जोंनायखौ जाब दोनथ'नोसै जेब्लासिम बिखुनजोआ बेलेग हौवाजों हाबा जानानै थाङा अब्लासिम मिनि हाले थाफ्लानोसै आं आयै आं आलासिखौ लायनो थांनोसै सोर आलासि मैया बुंनाया नों आलासि लाबो होननानै बुंनाया नों जायनि थाखाय हाथरखि अखाफोर लायनो ओंखारदोंमोन नङा होमबा दे लाबो लिंनानै लाबो होमबालाय आं लायनो थांनोसै माबायदि सिख्ला नायथानि आंबो आंनि जानो गोनां बिहामजोआ माबायदि जायनि थाखाय आंनि फिसालाया सान अखाफोर लायनो ओंखारलायथारो नायथानि आंबो बिहामजो जागोना माबायदि आच्छा बारो थाइबानि लारु एमाव बेटा नोंबैनि थाखाय आं दखाननिफ्राय माखासे बुस्थु लानानै थांफानि आबायनि मुङा आंबो गस्ला गोदान मोनफाबानो जाबाय ले आफा मोनगोन दे मोनगोन मा लानो गोसो जायो लाबानो जाबाय नोंबैनि थाखाय दख'ना मोजां लानानै थांनोसै आरो मारैनि थाखायलाय बे बोरायनोलाय मानो होनांगौ जाखो आरो बे बिबोनां फामेया बयफ्रेन्डनिफ्राय मोनखाबाय बियो दरखार गैया आच्छा थाइबानि लादो दा मा जाबावनांगौ आयै बेनोथ' आरो दा अजानाव थांनानै सोंहैफिनबासो मिन्थिसिगोन फाग्लायालाय दालाय बहाथो थांदों नोंसानावनो थांनो होननानै ओंखारलांदों माथो ओमफ्राय आं थगायबाय आरो नोंखौ न'आव गैया होननानै मोजाङानो जाबाय दा अजाखौ लोगो मोननाय नङा थाबैनो थाङाबा थाबैनो थांनोसै आंहा बोरैबासो मोनथारबाय मानसियानो माबा सैयासो जालांबाय आंखौ आरो थांनानै अजानिफ्राय मुलिखौ मोजां बिफिनाबा लासिंसिं जाथारगोनहाय लासिंसिं जागोनथ' आरो होमबालाय थाब थांनानै फैनायसै बिखुनजोआ आंना दिनै गोबाव देलायथारबाय माथो हौवा लोगो हमनो थांमारसिगोन बियो मोजां जाथारबायहाय बिहामजो आयौ जि मोजां नुखाबायहाय नोंखौ दख'नाखौ सोलायफिनबाय आरोना नों गाज्रि नुदों होमबा बेखौ नुवाखैहाय मोजांसो नुदों दहायनि दख'नायाबो मोजां जादोंमोन ओमफ्राय दानियाबो बिराद मोजां नंमारगौ ना नंगौ मानसि गुफुरजों दख'ना गोसोमजों जि मोजां साजिखादों दे होमबालाय थांनोसै आं थांदो दे बेस्थ' लाग दे बा दख'नाखौ सोलायफिनलायथारबाय आरोना हौवा लोगो हमनो थांमारदोंहाय बियो थांथोंहाय आंनि थाखायनो मोजां जागोन आयै बानलु बेदाङा सोरबा सिख्ला लानानै फैथों लिंहरखादों आं आयै आलासिया बेनो दे जिरायफै जिरायफै नोंसोर दसे रायलायबाय थाथ' दे फाख्रि फै जिरायफै आयालाय माथो जेबो बुङासै बिसोरखौलाय आंखौबा एमाव राजाजों रायलायनायखौ जिरायो ओमफ्राय बानलु बेदांखौबा जेबो होना मा गसंनानै थाबाय थाखो थां साहा फुदुंहैथां वाव very wow your house is very wow नोंनि न'आ जोबोद वाव आइथ'
थुपिराम आं नोंखौ फन खालामखागोन होनबायना नों मानो जोंहानि न'आव फैलायलायनानै पासपर्टनि खोथाखौ सोंफैनांगौ जाखो नारजि बुदा नुबा माबा मोनसे सानलायगोन ना माने आं थांनो लुगैनाया बिराद बारा जाथारबायलै जेसेबां बेरायनो थांनो गोसो जादों आंसो बेनिख्रुइ बांसिन बेरायनो थांनो गोसो जादों होमबालाय पासपर्टखौलाय माला मोनगोन पस्ट अफिसाव सोंहरदोंमोन आं दानि सफैबायनो गाबोन फुङावनो लायदो नोङो ओमफ्राय आं ना टिकेटखौ गाबोननो दाननोसै बारा दावराव खालामबाय थानांला आच्छा दे होमबालाय आं थांनोसै दे जेब्ला टिकेटआ जाजोबगोन ना होमबासो नारजि बुदांनो खोन्थागोन नङाबा जों नारजि बुदांनो खोन्थाथ'वा जागोन दे थांदो थां दा नारजि बुदां नुबा बोरैबा जागोन दे होमबालाय आच्छा होमबा हाफाङा आंखौ थगायमारदोंसो अमा राजानि बुंनाय खोथाया सैथो जामारबाय बेयो सिरि सिरि थफिरामखौसो लोगो हमखुमाग्रा जाबाय अमा राजा नों आंखौ लिंहरदोंमोन ना जागोन दे बादुला बादुलि सकआव माबार फै आंबो थांगासिनो बे थफिरामा ना मा मोनखांबाय थायो बाल दिखि गोसो जाबानो लोगो हमफैजालाबायोहाय गथ' गोरलैदां बालदां मालाबा काटसिन फसि होगोन बियो आंखौ रागासो जोंनो ओंखारलाङो आं बिनि आखलनि थाखायनो हाफां नों मानो बिदि खालामखो नों मानो आंखौ बेफोरबायदि फोथाय खेबस' खालामखो हाफां आं नोंखौ मालाबाबो बेफोरबायदि जागोन होननानै सानाखैमोन हाफां मा आं नोंखौ बेरायनो लाङिखौनो नों इसिबां दुखु मोननानै गुबुन हौवाजोंसो मानो बिदि खालामखो नों मानो बेबो गासिबो आंनिनो गोरोन्थि आं फैसा खामानि मावबाय थानानै गावनि हिन्जावनोनो टाइम होनो हायासै आंनि गोरोन्थिनि थाखायनो गासैबो बिदि जाजोब्बाय गासैबो